खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। जेबि क्रिएशननि बेनाराव दिहुनजानो गोनां बोसोन बर' सावथुना बैथि दान एबा सेप्तेम्बर दानावनो नुजानायनि बाथ्रा बेखौ फोरमायदों फावखुंगुर जेसास खेरखातारिया। जेसास खेरखातारिया मिजिंथिदों दि बे बोसोन बर' सावथुना बयजोंबो अनसायजागोन, रायजो राजानि मोजां मोननाय अनसायजानायखौ मोनगोन बेखौनो मिजिंथिदों। बावैसो सिगां बे बोसोन सावथुननि टिजारखौ गावसोरनि अफिसियेल इउटिउब चेनेलावबो हगारबाय। बे सावथुनाव दिथा होदों फदा खेरखातारि आरो फाव खालामदों फारियै अम प्रकाश खेरखातारि, प्रियंका लाहारी, जेसास खेरखातारि आरो गोबां गोदान गोजाम फावखुंगुर फावखुंग्रिफोरा।